Lies. Hello. Nah, suruh masuk lah. Đây. Kanan. Mani di jabe tay nay din jabe. Tama. Tu sini lihat. Mati di mau betay nay din jaya. Sini sini kada. No, komen. Komen. Ma. Sini nanya. Mana kan? Jangan. Mereka namanya itu. Mana. Dari kali kaklang ini cinta ada. Film di tangga. Man kaya nggak habis lang na harus apa? Nenggal apa? Hello. Share banai itu. Subscribe. Komen. Comment. Saya tambahkan video.
सासे सानै साथाम साथाम लाखिथ'बाय दं बार'था जाबाय जागोन सारे 11टायानो जायाखै ना सारे 12टा हो सारे 12टा मबाइल बायनानै होनो नागिरो दे दाख्लैसो बायना होदों हाथ'बासिगानोबो मानसि नोंथाङा मा होनहरदों खनद्राय लिरगोन लाइसिखौ लिरनो बायो दै लुदो बाल्थिंजों हासिबजों बुस्थुबाय थायो मानसि खोन्थानांगोन लिरनो हाया हागोन इयो लिरनो गावसोरनो खुनुरखम लिरो एकस' हरना लिरनो खोन्थानांगोन नोङो 100 हरसो लिरना होनो नांगोन फंसेखौ दे नों खोन्था 100 खुनुरखम लिरगोन आं फुङावनो लिरगोन आं जोंहाबो ओरैनि बेबस्था लाबाय बे दाख्लै फुङावनोथ' आयौ लोगोबो जि अनलायबाय दखानाव हाथायाव मिलायलांलायबाय फैसाया 32,000 होदोंना हरनांगौ खामानि गिदिरना जोब्बासो अमानि फैसानोबो राहुल लानोबो 11 हरनांगोन 10 हारसारानोबो अमानि हरनांगोन आं दा नुबा आजि बानायावनो देरखाबाय होननानै बुंखादोंमोन सोरजों आं सिनायाखैनो सिनायाखै बयसिमां मा खबरनो खबरा गेजेरावनो बयसिमाङा मा होनदों केसि हुन होनलायदो बयसिमाङा मा होनदों खाना पिना हो गया क्या नहीं हुआ मबाइलखौ लायना तुम लोग मेरी एलबी में क्यों नहीं मा होनदों नहीं मा होनदों नोंहालाय आं हिन्दी रोङाहाय होनलाय फेस देखावनो मबाइल गाज्रि रे मैं हिंदी नहीं जानती हूँ बड़ा कमेंट करा लाइक दी जाओ बॉयसिमां भाभी mana कैसे तुम्हारा भाभी नाम क्या है तुम्हारा
मेरा नाम नहीं है like this voice mang मंडे भाभी नाम क्या है तुम्हारा ने मेरा नाम नहीं है हिंदी और लग जाने को मैंने बुकार मैं बुकार हुआ हूँ खबर खराब है मैंने तुम्हारी नॉट नेम oh my god it's like Mandeng keram sari vloga जोंहा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाथ'वाखैनो मैथा बांगालजों ना ओमफ्राय थालिर मैखुनजों आलु भाजा भइस माङा मानदो ओके I am no problem मनज बर' हेलौ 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 सोर दं खनसे लाइक थुना होदो प्लिज लाइक दी जाओ कैसे हो केराम सारि ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि जाखो जोंहा पेटलाया जोंहा फैदों मैया ओमफ्राय दा थांसिगोन बेलासिनि 5टायाव ट्रेनजों मनज बर' लाइक डान थैंक यू मनज बर' लाइक दीजिए जाओ कैसे हो लाइक दी मनज बर' ऑन वॉइस मांग हा ही नहीं क्यों हंसता हूँ हंसता है क्यों हंसता है मैं हिंदी नहीं जानती हूँ वॉइस मांग क्यों हंसती हूँ हा लाइक दीजिए क्यों माने एसे बुरजा मिनिटनिया बेटला नों बाबा क्यों इतना हंसता है माने मिनिहरखो भइस मां आं हिन्दी रोङा बर'ल' रोंगौ आं एसएम बर' लाइक डान थैंक यू केरामसियारि थाङाखैबा जाहा लाइक होनो हादो अननानै प्लिज सापर्ट खालामदो दसे केरामसियारि गुमै नामा जायोबा कैसे हो कमेन्ट दी जाओ कमेन्ट दीजिए ना माने हाँ खन है कमेन्ट दीजिए होनलायदो प्लिज सपोर्ट मी लाइक कमेन्ट सब्सक्राइब प्लिज 2K सब्सक्राइबार होनलायदो एसएम बर'आ मानदो दहायनोसै मनज बर'आ मानदो अन बन्दना ब्लग्स एसएम जी जयन मी नो एसएम जोंहा बन्दना ब्लग्सजों जयन जानांगौनो जादो भइस माङा हा नो किसी हंसते हो ज्यादा मैं थोड़ा सा वो हिंदी नहीं जाना तुम्हारे बात सुन के हंसी आता है
आन्दायला जोब्बाय आं मा होनदो मनज बर' लाइक दान थेंक इउ बन्दना ब्लग्स बयस जि जयेन मी प्लिज नो बयस सिमां जोंहा बन्दना ब्लगजों जयेन जालायदो बन्दना ब्लग्सआ मा होनदो प्लिज नो केसे हो लाइक कमेन्ट प्लिज सापर्ट मी कैसे जायो नालाय माबायदि जायो कुन हे लाइक मेहंदी नहीं जानती हो बयस सिमां हास्ता हे होनलायदो आरो माखौ मिनिखो बयस सिमां आं हिन्दी रोङा मनज बर' लाइक दान थेंक इउ लाइक हरदोंना हराखै जोंहा बयस सिमाङालाय मिनिनानैलाय ओंखाम जाबाय नामा बयस सिमां मा बेदर जाखो comment like बयस सिमां हिन्दी बोल्ने हेत हो नेपाली रोङा आं मात्र बर'ल' रोंगौ नों रोंगौ नेपालनि बयस सिमां मनज बर' हा नो बयस सिमाङा मनज बर' होनो हा नो लाइक हरदोंना हराखै नोंलाय बयस सिमां जोंहा अननानै लाइक होना होदो दे दिन ब्लग बानायनांगोनहाय न'आव थांनायखौ मनज बर' मा होनदो अन बयस सिमां जि मा होनदो जिजु क दिखाव मा जिजु मनज बर' अन गुमैया फेस देखायबासो देखायनो हायो जिजु के ब्लग में दिखाव होनलायदो केरामसियारिया थांगारबाय खोमा सनेप्रिया मा होनदो हाय नो हेलौ बयस सिमां मिस्टार ब्र' हा नो मैं सर्दी लगती हूँ होनलायदो गगा मोनदों होननायखौ माने बयस सिमां बाय आइ एम गयिं नो दे थां लाइक होना गालांदो अनोबा बयस सिमां बयस सिमाङा मा होनदों फर लाइक दान थेंक इउ बयस सिमां खै मिनिट जाखोलाय फोरनो मायाव नायो 19 माला सोर दं लाइक कमेन्ट प्लिज सापर्ट मी निस प्लासखौ जालांनांगोन खोमालै हो बयस सिमां हा नो
माला नाख्रियानो जोंलायनाय इमान गोबाव नांगौ ने दासान्दि 12टा जानो दायो ब्लग बानायगोन दे न'आव थांनायखौ दे नों भिडिअ लादो आंखौ सेल्फि केमेरायाबो जाला ओंखाम संफैबाय नोंखौ उखैदा मबाइलानो गाज्रि मा जाखो दा खारबाय दं मबाइला फिस्लाथार जादों दे Ini malah sendiri. Kotor sih. Nah, namanya kotor sih. Oke. Email ini sih. Nah, salahnya mana kemana? Konten kau dah HP lah kan tu mana sih? Banel dosa.
मिस्टार बर' ब्लग मा खबरनो खबरा गेजेरावनो नोंनालाय 9 बाजित बर' मनस बर' on गगा मोनबाथाय मेगना मानो बिदि जायो नै बोरैबा बुथे बुथे नुदोंना गगा मोननाय बायदि मा बाजिदा मोसानो सिखायो सोर 9 बाजिदा नोङो बोरायनायखौ गोलाव गोलावथार जादों ने नै मनस बर' 9 बाजित साबदान आंनिखौबो हरनो 9 बाजित बर' थांखो ना माखो जोंहा मनस बर'आ साबदान खालामबायनो नोंबो खालामफिनदो मा आं हाथायाव गजो सिनगोनो प्लास्टार होना होदो फैसा मोनबा नैखौ नालाय नोंसिना प्लास्टार होग्रा दंना गैया आं गैया नोंलाय गैया होनखागोन ना दे सं हाथाया बाय सिमांसानि हिनजावनिया मालाय नुवा आनजावसो नामा खोमा अबेया बेसे बुरजा बायख्लानो आंनि समान हो दाबो आं हराव माया बारा जादों मिथिदा मैया थान्दा लोंबाय दै गुसु लोंबाय ममा गोथावथार हा माबाया गोथावमोन ना सुबा Tapi ya, rice man bone.
आयुष्मान बहन दाबो फैया जों खैथायाव ओंखारगोन दा खैथायाव दुगैगोन दुथा हो साराय तिनथायाव बास मोनो ना गाखोखाया आं बास नायलाय खैथायाव दं ट्रेना 5:30 ना मबाइलाव 5:30 होमबा 6टायाव मोनहैगोन ना क्रसिं गैयाबा 6टायाव थर मोनो हा 6टायाव थर Modest mix blog like done thank you Soita babu खोमसियाना नों मोनहैगौ साराय 7टा ना साराय 6टा दायो माबाबानो ओंखामखौ संनानै दोननो रायखौ दे फेत्ला ओंखामखौ जों संनानै दोनफाखा होन दे नेटा स्ल' जादोंना आबैयालाय आबैया अबाव मिन्थियाबानो बानायबाय दोनसै ना होबाव दोनबावगोन दायो दोनबावगोन
नहले फुल गायनो नेटा गिदिंगासिनो नहले गिदिङाखै खालामनाय Kaya daan जाबाय नामा फबाय माथो मोजां मोनो खबरा दिनै थांथारगोन आं अबाव होफैयो गोजान जारला जाबाय थागोन सोर एलिसा बिबुंसार सुदेम सैमा दोनसै अबाव दोनो